स्टुडिय'आव आं सन्दना इस्लारि। बाथौ सिबियारिफोरनि थाखाय दिनै गोथार सान। बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल रिसार्च सेन्टाराव दिनै बाथौ सानजों लोब्बा लाखिनानै 25थि रुपाथि मायथाइ फोरबो फालिदों। क'क्राझार सहरनि बागानसालियाव थानाय बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल रिसार्च सेन्टाराव दिनै 25थि रुपाथि मायथाइ फोरबो फालिनायजों लोगोसे गोथार बाथौ सानखौ लोब्बा लाखिना रंगिना संगिना हाबाफारिजों बाथौनि फिरफिला बिरहोनाय, इसोरनियाव आरज गाबनाय बायदि हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियाव दुलाराय बाथौ गौथुमनि गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरजों लोगोसे ओनसोलनि सानसुमै मेलेमजिबिफोराबो बाहागो लादों। गिबियावनो नोंथांमोननि चेनेल मा चेनेलमोन? बड'लेण्ड लाब्रा रादाब, बड'लेण्ड बुब्लि आरो बड'सा चेनेलनिसिम आंनि गोसो गोरबोनि बरायनाय आरो साबायखर बावबाय। आरो नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजोंनो जोंनि दिनैनि बे गोथार बाथौ साननि फंनैसो रादाबखौ फोरमायनो मोननानै गोजोननाय बावबाय। जे दिनै बाथ्राखौ बुंनांगौ गैया जे बाथौ सान बेयो बाथौ धोरोमनि मोनसे गोथार धोरोम फोरबो, बेखौ बयबो मिथिबाय। आरो बे फोरबोनि गेजेरजों जेरै गुबुन गुबुन जायगायाव, गुबुन गुबुन जिल्लाफ्राव, गुबुन गुबुन थानसालिफ्राव बाथौ सानखौ फालियो, थिग बेबायदिनो क'क्राझारनि नोगोर बाथौ थानसालियावबो दिनै खुब गिदिरै गाजा गोमजा नङाब्लाबो जोंनि ओनसोलाव थानाय सिबियारिफोरखौ लानानै जोङो खुब सर्बात्मक भाबै ओंथि गोनाङै फालिनो थाखाय लाहार फाहार खालामदों। आरो बे लाहार फाहारा सोलिबाय। ओमफ्राय आङो बेखौनो बुंनो सानो जे बाथौ साननि गेजेरजों जाहाथे दुलाराय बाथौ गौथुमनि सिबियारि एबा बाथौ सिबियारिफोर, लोगोसेनो रायजोनि, हादोरनि दुलाराय सुबुं माहारिनि गेजेराव सान्थि गोजोना जेब्लाबो थाबाय थाथों। बिदा फंबाय सानलायनाया बे सिबिनायनि गेजेरजों एबा बे फोरबोनि गेजेरजों अरायबो जौगानायाव मदद होगोन होननानै मिजिंथियो। निस्सय दङ। जोंनि बाथौ धोरोमखौ मुलुग दरबाराव गोसारहोनायनि खामानिया गोबां दं। दा बिनि थाखाय दुलाराय बाथौ गौथुमा गोबां हाबाफारि लादों, फोसावनायनि हाबाफारि। बावैसोबो दुलाराय बाथौ गौथुमा नेसनेल लेभेलाव मोनसे एवार्ड मोननो थांबाय। दा बेनो मिन्थिहोदों जे दुलाराय बाथौ गौथुमा गोसारनायनि हाबाखौ गोसो होथाबनानै मावगासिनो दङ, जायनि थाखाय भारतीय राष्ट्रीय स्वयंसेवक बेनिफ्राय सा सानजानि मादावनो साबसिन धोरोम आफाद होननानै स्वीकृति होदों। बाथौ सानखौ थांनाय 2019आव बिटिसि सरकारा गिबियै लकेल हलिडे हिसाबै फोसावदों। आरो बे लकेल हलिडे फोसावनायनि दाबिदाराव दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै क'क्राझार जिल्लायाबो जथेस्थ' नांथाबदोंमोन। गोसो होथाबनानै जोङो बिटिसिनि कर्तृपक्षजों सोमोन्दो लानानै आदाय खालामनो हादोंमोन। दा बिनि थाखाय बिटिसि सरकारखौ साबायखर होबाय। आरो आथिखालाव आरो बेखौ लानानैनो आसाम गभर्नमेन्टखौबो बिटिसि गभर्नमेन्टजों लोगो नांनानै दुलाराय बाथौ गौथुमनि दाबिजों
आसाम सरकारा 2020 आव गनायनानै लादों आरो बेनिफ्रायनो दासिम बाथौ सानखौ आसामनिनो हलिडे हिसाबै फोसावबाय। खुलुमबाय फुं गाहाम बयनिसिमबो जोंनि बाथौ सिबियारिफोरनो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ गिबियाव बावहरनाय जाबाय। जोङो दिनै फुंनिफ्रायनो जोंनि बाथौनि फिरफिलाखौ बिरहोनाय जाबाय। बिनि उनावहाय गोथैसि बावनाय जागोन। बिनि उनावहाय जोङो जयैनो बाथौ थानसालियाव बयनिबो गाहामनि थाखाय जोङो फुजा होनाय जागोन। बिनि थाखायनो आङो आसाम सरकारखौ जोङो बे बाथौ धर्मनो स्टेट हलिडे होनायनि थाखाय जोंनिफ्राय बाथौ धर्मनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय। आङो जोंनि साफ्रोमबो बाथौ धर्मफोरनो जिखुनु गुबुन गुबुन नियमजों फालिया मानो साफ्रोमबो बाथौ सिबिग्रा बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर आरो बिथांमोनाबो इयुन समाव दिनैनि गोथार बाथौ सानाव जयैनो फैनानै ग्रोम ग्रोम मै खुंलांनो हायो। बिथांमोनाबो जोंखौ मदद होयो। बेनि थाखाय आं बिथांमोनखौबो गुबुन बाथौ धोरोमनि नेमखान्थिजों सिबिग्रा बिथांमोनखौबो आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरनानै बिथांमोनाबो जाहाथे दिनैनि बे गोथार बाथौ सानखौ खुंफुंनो मदद होफायो। बेनि थाखाय आं बिथांमोनखौ खावलायनाय जाबाय आरो दिनैनि बे गोथार बाथौ सानाव जोङो बाथौनि सोमोन्दै जोङो सावरायनाय जागोन। बेवहाय जोंहा मानगोनां डक्टर आदाराम बसुमतारी दङ जनता कलेज आरो डक्टर प्रहलाद बसुमतारी बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि बेजों लोगोसे जोंनि लकेलनि मानगोनां MLA लरेन्स इस्लारि बिथां आरो जनेस्वर गयारि बिथांमोनखौ जोङो बाहाय हांख्रायनानै लाबोनाय जादों। बिथांमोना धर्मनि सोमोन्दै जोंनो बोसोन होलांगोन होननानै जों आसा खालामो। गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं, रेलवे, SSC, इन्सुरेन्स, डिफेन्स, आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोरबायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों। बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं, रेलवे, SSC, इन्सुरेन्स, डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।